नै साला सोरखौबासो लोगो मोनलायबाय दिनै लाब गैयि जालायनोसैलाय थु साला बालन्दा नायनायावबो बुन्दा दासो आं बालन्दा जादों नोंहा मावखांदों हा बेरे फुजानि बालन्दाफोरखौ नुयोब्ला लाब गैयि जायोनोलै एक्सुवेलि बालन्दाफोराथ' जोलाथोनसो नोंलाय माथो जोआथोनसो जाबायलै मानसिया महरा हले एम्फौ बाले खोथाया हले लेब लेब बबाव थाङो बबाव फैयो खामानियाव हले गैथारा साला ब्रासो हाथाय मानजिनानै मा जानो मोख्राखासो महरानो खुमब्रा जातनि मानसि दिनै नुजासिगोन आहासो जोंसि दुगैना फैदोंमोन आं दाम गोसानि साबोनजों गोनां खोन्था रायलायनो मन्त्रि एमएलए जों दिनैलाय मा जाबावनो नुजाथिबाय लाब गैयि बालन्दायानो आंखौ हले बांद्राय दाजाव थां नों गाव लामायाव गिगोन दा थांगोन आंबो गावनि लामायाव थासाला नों बालन्दा बालाबारियाव थां साला बोरमा फान्था आंजोंसो आथा खिथा जालायबायनो आंहासो लाब गैयि बालन्दा